ससियेल मिडिया भाइरेल जागासिनो दङ आब' हारिखौ लानानै बिसोरखौ रिकुवेस्ट खालायो दि बे भिडिअ आरो फट'खौ शेयार दा खालामसै आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय। नों दंना गैयामोन माबा थांबा? भिडिअखौथ' इन्ट्र' नायनानै बयबो मिन्थिखाबाय जानांगौ आरोना सासे हाबा जाखानाय हिन्जाव गथ' गोनांखा फिसाय गोनांखा हिन्जाव खारदों आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायबानो मिथिनानै मोनगोन। आरो जुदि बे आइजोखौ सोरबाफोर जुदि अबेबाफोर नुसनबायदोंबा भिडिअआव स्क्रिनाव माने कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखादों, नोंथांमोना कल खालामनानै खिथाहरनो हागोन आरोना। नोंथांमोना कल खालामनानै हरबानो जाबाय अबेबाफोर नुबाय बायोबा। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय आरोना लोगोफोर बेरेफुंजानि। सोर बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहर। आगस्टनि 30 तारिखआव ओंखारलांदोंमोन होननानै बुंदों आरोना नैबे भिडिअनि गेजेरै। बेनिफ्राय बिबनाव गस्ला लायनो होननानै थांदोंमोन होननानै बुंदों। ओमफ्राय दिनैसिम न'आव गैया आरोना। नोंथांमोना जुदि नुबाय बायोबा बबावबाफोर नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव नुखागोन। नुबाय बायोबा कल खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना न'खरनिसिम। बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रो। ओमफ्राय मोननै आपडेटनि सायाव जागोन दिनैनि भिडिअआ, नोंथांमोना नायनानै लाग्रोबानो जाबाय। नों दंना गैयामोन माबा थांबा? खुलुमबाय, आंनि नामा लुकास दैमारि। आङो भिलेज सोरांजुलि, ओमफ्राय PS सारिदुवार, PO दबदबि, सनितपुर, आसाम। आं बे निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे आंनि हिन्जावा दाख्लै सुनिबार खालि स्कुलाव राजाखौ दोनहैनायाव नैबे राजाखौ दोनहैनायावनो माने बाहेरायाव खारलांबाय। माने बेयो ओरैबायदि बुंना थांदों, बिब' लाहानाव अनलाइननि गस्ला बिहरदों, बेखौ माने लायनो थांदोंमोन। बै समावनो माने आं फन हरबाबो मोनासै, आंजों SMS गेलेदों, साइकेल हामा जादों, आं मना सेन्टाराव बानायदों साइकेलखौ होननानै बुंदों आरो मेसेज गेलेदों। ओमफ्राय आं बुंहरबाय गावनि हौवाजोंनो मानो मानसिफोर थाबा मालाय गावनि हौवाजोंनो मानो रायज्लायनो हायाखै नोंलाय होननानै आं मेसेज लिरहरफिनबाय आरो। बिनिफ्राय साइकेला जाबाय नै थांनो ओंखारबाय होनबाय। ओमफ्राय आङो गुरुंजुलि गामियाव थांनायाव बिब'आ फन हरबाय, माथो दाबो सफैयासै होननानै बुंहरनायाव औ माथो दहायनो ओंखारलांबायमोन होननायाव, ओमफ्राय आङो बाइक लानानै मना सेन्टाराव होसोलांबाय। जेब्ला साइकेल गलायाव आङो सोंहैयो, बेयाव हिनजाव मानसि साइकेल बनायदोंमोन नामा होननानै, गैयाथ' बनायाखै दिनै होननानै बिसोर बुंबाय आरो। बेनिफ्राय आङो बे खोथाया हले बेलेग जाबाय होननानै आङो हमदांना मोनबाय। लोगोफोरखौ ओरै सारिदुवाराव कल खालामबाय, गंबेसे अट' खारनाय दैमा जिंनिफ्राय होनबाय। अट' स्टेन्डआव थांनानै सोंहैबाय, आंनि हिन्जावनि फट' हरबाय, बे मानसिया नोंसोरजों गाखोदों ना मा? औ गाखोदों, बालिपारासिम अट' रिजार्भ लानानै थांदों जाहैदों माने। बिनिफ्राय अट' ड्राइभारा सोंदोंनो बहा थांनो बहानि, ओमफ्राय तेजपुराव आदा फैगासिनो, तेजपुराव आंखौ लांफैगोन बिदि बुंदों आरो। दा आङो आंनि हिन्जावखौ आङो नांफिनगौ, आङो बे गैयाबा बोरै आं सहायनो। दा नै गथ' दोङो, 11 बोसोर जाबाय, स्कुलाव थांबाय थायो, BN एकाडेमियाव थुरिबारियाव। दा आं न'आवबोथ' रावबो गैखाया, जोङो साथामल'सो बिमा फिसा, ओमफ्राय आइआ फंबाय लाहानाव थायो। जेबो जोङो नांलायनायबो जायाखै, दावरावबो जायाखै। बे अनलाइननि गस्ला लायनो होननानै बुंनानै थगायबाय आरो। सुनिबार खालि थांदो इयो, 30 तारिख सुनिबार। मबाइलफोरजों सिगाङावहाय सोरजोंबाफोर रायज्लायबाय थायोमोन नामा? मबाइलजों बे रायज्लायनाय आंथ' बिदि मोनाखै। ओहो। दा फैफिनजानायखौ लुबैदोंना? आं फैफिनजानायखौ लुगैदों। जेरावखि थाङा मानो बियो फैफिनथों, आं बेखौ बोजबनानै लागोन। पुलिसफोरनो थानायाव जनायनाय जाबाय नामा? पुलिसफोरनोथ' आङो जनायदोंमोन, जनायनायालाय। दा फैफिनदोंना? आं फैफिनजानायखौ लुबैदों। जेरावखि बे मानसिखौ लोगो मोना मानो, नुबानो आंनि जानबुं नाम्बारखौ आङो होनाय जाबाय बे ससियेल मिडियानि गेजेराव जाबाय आरो, जायफोरा नुयो अननानै। जानोखौ लुबैदों, न'आव एसां दिगदार, आबौ फिसायाबो स्कुलाव थांनो मानो एसां खस्थ', बिफायाबो न'आव थानाय जाया, थाखा फैसानि थाखाय न'आव थानो जाया, बिथिं बिथिं थांनाय जायो। दा नोंखौ फैफिनजानोखौ लुबैदों आरो आबौ फिसाबो गाबगासिनो।
बिमाखौ दुखु मोननानै नै आंबो गोसोआव दुखु मोनदों। मेगनाव मोदै जानो सुख गैया लोंनो सुख गैया फैफिनजानो होदो नों जेरावखि दोङो बेयाव बिनिफ्राय फैफिनबानो जाबाय न'आव मोजाङै थाफैबानो जाबाय सिगां जेरै न'खर संसार जानाय बिदिनो हौवादों आरो गथ'दों न'खरनि मानसिफोरजों जेरै अनलायना थानाय बिदिनो आरो अनलायनानै थाफिननानै संसार न'खर जानो थाखाय फैफिनजानो लुगैदों आं नै गैया जेबो जायाखै जाबाय जेरावखि थाया मानो मोजाङै फैफिननानै थाफैफिनदो आं फरायनाया थांलाय फैलाय खालामबाय थानो हाया न'खरा बेयावबो दा बे गैयिनि थाखाय मावनो गोनां जादों आं हास'वा दैफोरबो रोगा बायनोबो हाया बिनिखायनो आं फैफिनजानोखौ लुगैदों आरो बेनि सायाव नों माफोर बुंनो सानदों? आंथ' फैफिनजानायखौ लुबैयो दा न'आवबो रावबो गैया बिसि फिसाय सानैल' आरो गथ' सासे दोङो बे हिनजाव गैयाबा बोरै न'खर सामलायलांनो गथ'खौबो स्कुलाव हौवायाथ' न'आव थाखानाय जाया नालाय थाखा फैसानि थाखाय बिदिनो बाहेरायाव ओंखारनाय जायो गथ'खौ सोर स्कुलाव लांनो सोर दोनहैनो बेफोरबायदि प्रब्लेम जायो आरो फैफिनजानाय नांलाय खमलायथ' बिदिथ' गैया गैनायालाय फैफिनजानायखौ लुबैदों आरो दानिया फैदो जोंनि नेक्स्ट आपडेटआव दङ आर'हि नार्जारि आरोना नोंथांमोना दाखालि साननैसो फेसबुकआव गोबाङानो शेयार जाबाय थानाय नुखादों आरोना बिनि सायावनो दा सासे आब'आ मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय आरोना क्लियारिफिकेसन होदों आरोना बे भाइराल भिडिअआ मानि थाखाय माबोरै जानाय भाइराला नैबेनि सायाव क्लियारिफिकेसन होदों आरोना आब' सासेया नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम फुल नायनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला फार्स्टआवनो नायनानै लादो नैबे भिडिअखौ आर'हि नार्जारिया माबोरै बेफोरबायदि जाखो नोंथांमोना नायनानै लादो। खुलुमबाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ लानानै फैदों जे बियो ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ आबहावारिखौ लानानै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालायो दि बे भिडिअ आरो फट'खौ शेयार दा खालामसै आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय आं मिथिस्लाबैयाव आं माखासे लोगोफोरनो सानैसाथाम लोगोफोरनो शेयार खालामफ्लांबाय आरो बे भिडिअआ दानि नङा 2021निनो जेब्ला 2022आव आबहावारिजों बे हौवाजों ब्रेकआप जादोंमोन अब्ला बे हौवाया आंनो हरदोंमोन आरो आं माखासे सानैसाथाम लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामदोंमोन बिनि उनाव मारै भाइरेल जाखो आं बेखौ हमनो हायाखै दासिमबो आरो आं निमाहा बिहरो आबहावारिनि न'खरनिसिमबो आरो आबहावारिखौबो नोंसोरो निमाहा होदो आंनि थाखायनो आबहावारिया दा आंनि थाखायनो लासिं सिं जाबाय बिना फिसाजो दङ फेमिलि दङ आरो बिसिनि बिमा बिफायाबो दा प्रेसार मोनगासिनो दङ बे भिडिअनि थाखाय दा लासिं सिं जाबाय नोंसोर अननानै आब' आरो आदामोन नोंसोर बे भिडिअखौ दानदो जुदि नोंसोर बिदि रिकुवेस्ट खालायगासेयावबो दानाबा एक्सन लानाय जासिगोन